무당포는 말이야, 지원이. 아쿠다 왜 바울래? 메르타르네 비자이. हाथाय जानानै फैदों हाथाय मोनजानाय नंला खोमा आहा आलासि जानानै हाब जों गामिया ब्ला ब्ला नाहर आथिमंगल जाहैग्राफोर थाखुमालायो फिसाजोआबो थांफैना मालाय आयौ बेनो एसेबां बुरजा मानसि थोगोन आरो नों माबे नालाय फैद' मामबार फैद' ए जोंखौ थाबाय होलायगोन आरोखि बैयाव थरासि थानायखाय बाबा मालाय बिसोरखौबा 무당포는 말이야, 지원이. 아쿠다 왜 바울래? 메르타르네 비자이. बोरो साबैसे गोसोआव थानायनि इउटुबारबो लाबोखादों गोसोआव थायो नुफिनबाय थायोना ए आंना बेयाव हारसिं आबैयाबो आबौ आबै मामि ओरै फै ए दे Nay, kami nay. Pera. Lama mo karjo le man lung kudoy. Dudno yang pai jong mo tangan na asan parew. Asan na asam. Asan parew. Atimonggol jan pwedeng atimonggol. ओमफ्राय नै लोगोफोर बे न'आ माने गोदोनिनो आरोना सिगांनिनो लुनाय दैनाय मायाबा एसे नस्थ' जाबाय नाथाय ओरैबायदि मोजां लुखादोंमोन नायलाय बे खामसालिखौ ओरैबायदि मोजां बानायनाय खामसालिनिफ्राय आरोबाव बारायहरदेरबावनाय इदि खिरखि बुरजानो जि मोजां नुखादों माने गोदोनि न' आरोना
माने बिराद नायफ्लांबाय थाबाय आं गासिबो बिदिनो खालामनायमोन आरो बिसिना मोजांथारमोन एसे जि समायनाखा आं बेखौल' नायबाय थादों लोगोफोर माने सिगाङावबो माबायदि साजायनानै लुयोमोन नायलाय खोरखियानो गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबामोन नामा जि मोजां नुदों आरोना सिगांथिंबो ओमफ्राय बिदिनो स्टेजारि खोंनायमोन नालाय बेखौल' सिङावल' नायजोबनो